बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाफुङैया सोरनि गोरोन्थि? इउजि ब्रह्म सारानो बै काजलगावनि हाजार हाजार लाख लाख रायजोनि सिगाङाव बिथाङा बुंदों। रन्जन दैमारियाबो बे एकटनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै, नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव दिनै जाफेरि खोनाफेरि घटनाफ्रा दिनै बिटिसिआव जायो। दिनै स्कुल प्रभिन्सियेल जानो गोनांमोन, दिनै मोनसेबो जायाखैसै। दिल्लीयाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना अमित शाहखौ लोगो हमनो थांदों। बोसोरथाम बारलांबाय, दिनै खनसेबो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिल्लीयाव थांनाय जों खनसेबो नुवाखै। रन्जन दैमारियाथ' जोबथेसालिनिफ्राय बिटिआर एकटनि सानसे आगोलनो उदां जादों। बिनि फोरमानखौ आं होनाङा। मानगोनां इउजि ब्रह्म सार, दानि केबिनेट मिनिस्टार आरो बै समनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि ब्रह्म सारानो बै काजलगावनि हाजार हाजार लाख लाख रायजोनि सिगाङाव बिथाङा बुंदों। रन्जन दैमारियाबो बे एकटनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङावनो फोरमायदों। बिथांखौ बिटिआर एकटनि सानसे सिगांनो उदां खालामबाय, जों बयबो नुबाय। नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव दङ। दायनिगिरिया सोर? प्रमद बर' ना हाग्रामा महिलारि? दिनै सरकाराव सोर दङ? हाग्रामा महिलारि ना प्रमद बर'? दायनिगिरिया सोर? दिनै जाफेरि खोनाफेरि घटनाफ्रा दिनै बिटिसिआव जायो। गासैबो घटनाया बिटिसिआव जायो। सोंदो, इउजि ब्रह्म सारनियाव सोंदो, नोंथाङा दे बै काजलगावआव एकटनि सानसे साननैनि उनाव नोंथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथाङा बे एकटनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय, बिथांखौ साबायखर होनांगोन होनना नोंथाङा बुंदोंमोन। बे खोथाया मानो दिनै मोगथाङाव जायाखैसै? सोंदो इउजि ब्रह्म सारनि बिथांनियाव। सोंनांगोन, जोंनि रायजो राजाया दिनै सोंनांगोन। दिनै आं बुंदों, बेफोर खोथाया दिनै मानो बास्तबाव फैयाखैसै? बे खोथाखौ आं दिनै रायजोखौ बुंदों। आरो आं बेखौबो बुंबावदों, दिनै हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोनैयाव दिनै दुखु गैया, बेहा दिनै खुसि। मानो होननानै बुङोब्ला रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय फैयैनि दायनिगिरियाबो हाग्रामाखौनो दिनै रायजोआ हमगौमोन। सिमाबारिनि दायनिगिरिखौबो हाग्रामा महिलारि बिथांखौनो हमगौमोन। इयुथफोरा दिनै साकरि होनो हायैनि अबस्था जानाया बिनि दायनिगिरियाबो हाग्रामा महिलारि बिथाङानो जानांगौमोन। दिनै स्कुल प्रभिन्सियेल जानो गोनांमोन, दिनै मोनसेबो जायाखैसै। बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारिखौनो दिनै रायजोआ हमगौमोन। दिनै गिदिर गिदिर प्रजेक्टफोरा जायाखै, मोनसेबो बिटिआर एकटनि दफा जायैया दायनिगिरिया हाग्रामा महिलारि बिथांखौनो दिनै रायजोआ बुंगौमोन। रायजोआ बिथांखौ दिनै खुजै मुदुजेरगौमोन। बेफोर गासैनिफ्राय हाग्रामा महिलारिया दिनै रैखा मोनदों। खुसि। मैयाना दाखालि दिल्लीयाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना अमित शाहखौ लोगो हमनो थांदों। बोसोरथाम बारलांबाय, दिनै खनसेबो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिल्लीयाव थांनाय जों खनसेबो नुवाखै। सोरबा केबिनेट मिनिस्टार, सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टार, सोरबा आइबिनि मानसिफोरखौ लोगो हमनाय नुदों। नाथाय अमित शाह बिथां आरो नरेन्द्र मदि सार बिथांमोनखौ लोगोसे लोगो हमनाय जों खनसेबो नुवाखै। नाथाय नै 15-20 दिनसोनि उनावनो मानगोनां अमित शाह साराबो बे माबानिफ्राय इलेक्सन गेलेनायनिसो सम जाबाय। बिथाङा मा पावार थाबावगोन? नङा होमबा? नङा नङा। बे 15 दिननि सिगां इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां दाखालि जे थांदों, बिनि नाटकखौ बेबो मिथिगौ। मा नाटक बियो? नङा होमबा? मा दं 15-20 दिननि सिगां एकटखौ दफाफोरखौ दिनै एकटनि दफाफोरखौ जाफुङो, रायजोआ नोंसोरखौ अनसायगोन। पेपारावनो लिरदों, पेपारावनो लिरनाय दङ। बेयाव पेपाराव लिरनाय दङ, नै पेपाराव नायदो, मा लिरदों नै, 4 বছর কার্যকরী নহল বিটিআরর চুক্তির এটাও দফা। मिथिबाय? मोनसेबो दफा जायाखैसै होननानै दिनै दिल्लीयाव बिथांमोना दिनै बुंहैदों। अबा मा जागोन? बे सोरनि गोरोन्थि?
हाग्रामानि ना प्रमद बर'नि? बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाफुङैया सोरनि गोरोन्थि? हाग्रामानि ना प्रमद बर'नि? दिनै बिनिखिन रायजोनि सिगाङाव आं बुंदों, नै निखोला बे फाइलावनो गासैबो मोनफा मोनफा दंजोबो। बिटिसिआ मा जानो थांगासिनो दं जोबनायनि लामायाव मोनफा मोनफा बे फाइलावनो दङ रायजोफोर। नोंथांमोननो आं मोनफा मोनफा खिन्थिजोबगोन। खैथा फाइल नायनो नै गांसे नै नाय बे फाइलाव गासैबो बिटिसिआ जोबनायनि डकुमेन्टसा बेयाव दङ। बिसोर मा मा दाय मावना फैदों बे डकुमेन्टसाव रेडि, मिथिबायना? बेनिखायनो आंहा बुंनांगौ दं, बुंबाय थागोन, फैबाय थानाय समाव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनबावगोन। गोजोन्थों।